खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बडो न्यूज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों बे नटिसआ फैगौ 2022 मायथाइयाव एचएस फाइनाल आनजाद होनो गोनां फरायसाफोरनि थाखायल' 2022 मायथाइयाव हायर सेकेन्डारि फाइनाल आनजाद होनो गोनां फरायसाफोर जायफोरा सोरखारि प्रभिन्सियेलाइज्ड आरो रिकगनाइज्ड सोलोंथाइ फसंथानफोराव फरायो आरो जायफोर फरायसानि नखरनि इनकामा बोसोराव 2 लाख रांनि बांसिन नङा बैफोरबायदि फरायसाफोरनि थाखाय सेन्टार आरो एग्जामिनेशन फिसखौ रेहाय होनाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव थाबैनो बिटिआरनि नङाब्ला आसामनि पार्मानेन्ट रेजिस्ट्रार थिसननांगौ आरो भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंहखौ बोखारनांगौनि दाबिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाद्दु सिं बिथाङा गावनि गोसो बायदियै थांखिखौ लाबोदों पार्मानेन्ट रेजिस्ट्रार जायागौमानि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जेबो गेदेर थांखि लाथ'नो नाङा आरो रावनोबो गोदानै एपइन्टमेन्ट होनो नाङा होननानै एबसुआ लाइस्राम लाद्दु सिंखौ लोगो हमनानै सावरायलायदोंमोन नाथाय लाइस्राम लाद्दु सिंआ हारसिङै इन्टारभिउ लानानै गोदानै एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ इन्टारभिउनि समावबो बेले बेजे खालामदों जायनाखि लाइस्राम लाद्दु सिंआ मणिपुरनि बेनिखायनो ओनसोलनि इन्टारभिउ होग्राफोरखौ खाबु होआलासे मणिपुरनिखौसो खाबु होदों आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फाइनान्स अफिसारखौबो जायगानि थागिबिखौ खाबु होआलासे गावनि गोसो बायदियै मणिपुरनिखौसो लाबोनानै जइन खालामहोफैदों बेनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया थांनाय आनजादाव फरायसाफोरनि रिजाल्ट आरो ग्रेड शीटखौ सम मथे होनो हायाखै जायनि थाखाय फरायसाफोरा गुबुन जायगायाव पोस्ट ग्रेजुएट एडमिशन लानायाव जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों बेफोरबायदिनो भाइस चेन्सेलर लाइस्राम लाद्दु सिंआ गावनि गोसो बायदियै खामानिफोरखौ मावबोदों लाइस्राम लाद्दु सिंनि अनगायैबो फाइनान्स अफिसार रेक्टर रेजिस्ट्रार गासैबो आसामनि बाहेरानि बेनिखायनो बिथांमोनहा ओनसोलनि फरायसाफोरनि थाखाय मोजां आरो जोंनि साननाय हनायखौ बुजिया जायफोरा बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सामलायगासिनो गासैबो गुबुन रायजोनि गोजा जायनाखि बड'लेण्ड इउनिभार्सिटिया 30 बोसोर जोंनि सोमावसारनायजों मोननो हानाय आरो मुंख्लंफोरनि थै दान होनायजों मोननो हानाय बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरखौ बोखारनानै ओनसोलनिनो बिटिआरनि नङाब्ला आसामनिखौनो थिसननांगौ आरो पार्मानेन्ट रेजिस्ट्रार एपइन्टमेन्ट थिसननांगौ होननानैबो दाबि खालामदों एबसुआ विधानसभा बिसायख'थिनि केम्पेइन खालामनायाव बीजेपी दोलोआ मोनबा रायजोआव 252 कौटि रां बाहायदोंमोन 252 कौटिनि मादाव 60 जौखोन्दोखौनो सोनाब बंग'आव ममता बेनार्जीजों दैदेनजानाय टीएमसी दोलोखौ फेजेननो थाखाय बाहायदोंमोन मोनबा रायजोफोरा जाहैबाय आसाम पुडुचेरी तामिलनाडु सोनाब बंग' आरो केराला मख'नो गोनांदि बिसायख'थियाव बाहायनाय रांनि हिसाबखौ गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा बिसायख'थि आयगनो फोरमायनो गोनां जायो बिसायख'थि आयगनो होनाय बे रिपर्टनि सायावनो बिथा खालामनानै बे रिपर्टखौ फोसावनाय जादों मोनबा रायजोनि मादाव आसामाव 43.81 कौटि रां खरसा खालामदोंमोन पुडुचेरीआव 4.79 कौटि रां खरसा खालामदोंमोन तामिलनाडुआव 22.97 कौटि रां खरसा खालामदोंमोन सोनाब बंग'आव 151 कौटि रां खरसा खालामदोंमोन केरालायाव 29.24 कौटि रां खरसा खालामदोंमोन सोनाब बंग'आवनो बीजेपी दोलोआ बयनिख्रुइबो बांसिन रां खरसा खालामदोंमोन जाय गासै 252 कौटि रांनि 60 जौखोन्दो अब्लाबो सोनाब बंग'आव बीजेपी दोलोआ टीएमसी दोलोखौ फेजेननो हायाखैमोन इउपिनि नयदायाव जानाय 10 अल इन्डिया पुलिस आर्चारि चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहासारनो हानायनि थाखाय आसामनि आइजोफोरनि बोरला गावग्रा हान्जाखौ साबायखर बावदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा इउपिनि नयदायाव थांनाय 9 नभेम्बरनिफ्रायनो 10 अल इन्डिया पुलिस आर्चारि चेम्पियनशिप खुंदोंमोन आरो बेयो दिनै थुंगेगोन बे बादायलायनायाव आसामनि आइजोफोरनि बोरला गावनाय हान्जाया सनानि मेडेल देरहासारनो हादों हान्जायाव दंमोन बिनुमा ब्रह्म रिता बसुमतारी अनिमा माझी आरो बिनामणि राभा नयदायाव जानाय 10 अल इन्डिया पुलिस आर्चारि चेम्पियनशिपआव सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्स स्टेट पुलिस फर्स आरो सेन्ट्रेल पुलिस अर्गेनाइजेसनफोरनि मोन 20निबो बांसिन हान्जाफोरा बाहागो लादोंमोन जेराव 350निख्रुइबो बांसिन हौवासाफोर आरो हिन्जावसाफोर आर्चारि गेलेगिरिफ्रा बाहागो लादोंमोन बीएसएफनि गुलि गावनायजों सानै मोसौ फालांगिरि आरो सासे भारतनि सुबुंनि जिउ खहा सोनाब बंग'नि भारत बांलादेश सिमायाव जादों बे जाथाया बीएसएफ जवाना फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय शुक्रबार फुंनि
2:30 रिंगायाव बांलादेशनिफ्राय सानै सिखाव मोसौ फालांगिरिया सिमा बारनानै भारतनि सिमायाव आगान होफैदोंमोन आरो औवानि दान्दाजों मोसौ बारहोनो थाखाय नाजागासिनो दंमोन। बेयावनो BSF जवानफोरा नुसननानै सानै बांलादेशिखौ हादर फारसे थांफिननो थाखाय बिथोन होदोंमोन। नाथाय थांफिनालासे BSFनि सायावसो लहाजों गाग्लोबदों। बेयावनो जिउ रैखाथिनि थाखाय BSF जवाननि फारसेनिफ्राय जेरै मेरै गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बे गुलि गावनायजों सानै बांलादेशी हादरनि सिखाव मोसौ फालांगिरिया जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों BSF जवाना। गुबुन फारसेथिं लकेल पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला BSFनि गुलि गावनायजों सानैल' नङा 3 सुबुंनि जिउ खहा जादों। सानै बांलादेशी आरो सासेया भारतनिनो सुबुं। बेनि अनगायैबो जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव हिजबुल मुजाहिदीन उदखारि हान्जानि सानैखौ गावथारनो हादों सिकिउरिटि फर्सआ। काश्मीरनि IGP विजय कुमार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम जिल्लानि चुवालगाम ओनसोलाव हिजबुल मुजाहिदीन उदखारि हान्जानि सानै उदखारिखौ गावथारनो हादों आरो बे ओनसोलनिफ्राय गोबां हाथियारफोरबो मोननो हादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला गावथारजानाय सानैनि मादाव सासेया हिजबुल मुजाहिदीन हान्जानि डिस्ट्रिक्ट कमान्डार चिराज मौलवी। दुथाङा गोबां लाइमोनफोरखौ उदखारि हान्जायाव थिसननायनि खामानि मावोमोन। बेनि अनगायैबो गोबां दाय गैयै सुबुंफोरखौबो बुथारनायावबो आखाइ दङ। गुबुन सासे उदखारिनि मुङा यावार भाट। गोजोन गैयै थासारि जादों आफगानिस्तान हादराव। मोनसेनि उनाव मोनसे बम बेरनाय जाथाया जाबाय थादों आरो उदखारिफोरा सुबुं थुबुर जानाय जायगाखौ बांसिनै थांखिनानै बम बेरहोगासिनो दङ। बे खेबाव उदखारिफोरा मस्क'आव बम बेरहोदों, जायजों दासिम 3नि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोननाय जादों आरो 15 जोखोम जादों। आफगानिस्तान हादरनि सासे अफिसियेला फोरमायथिनाय बायदिब्ला सानजा आफगानिस्ताननि नांगारहार प्रभिन्स स्पिनघर ओनसोलनि मोनसे मस्क'आव बम बेरदों, जायजों 3नि जिउ खहा जादों आरो 15 जोखोम जादों। 15 जोखोम जानायनि मादाव मस्क'नि इमामबो दङ, अदेबानि आरज गाबनायखौ दैदेनग्रा। बिथाङाबो जोखोम जादों। ओनसोलनि सुबुंफोरा जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे खेबाव उदखारिफोरा सुइसाइड बम ब्लास्ट खालामाखै। बे खेबाव बमखौ लाउड स्पिकारनि सिङावनो दोनखुमाखादों। मस्क'आव आरज गाबनो थाखाय जेब्ला स्पिकारखौ अन खालामदों अब्लानो बमा बेरदों आरो बे जाथाया जानो मोन्दों। बे बम बेरहोनाय जाथायखौ दासिमबो रावबो उदखारि हान्जाया सिमान लायाखै, नाथाय ISISK उदखारि हान्जायानो बे बम बेरहोनाय जाथायाव आखाइ दं होननानै साननो हाखायो। मानोना जेब्लानिफ्राय तालिबान उदखारिफ्रा हाथियारनि गोहोजों आफगानिस्तान हादरखौ सेनानै लादों अब्लानिफ्रायनो ISISK उदखारि हान्जाया आफगानिस्तान हादराव खनले बम बेरहोनानै गोजोन गैयै थासारि सोमजिहोदों। बिनि सिगां काबुलनि मिलिटारि हस्पिटालाव बम बेरहोदोंमोन, जायजों 19नि जिउ खहा जादोंमोन आरो 50 जोखोम जादोंमोन। बेनि सिगांबो ISISK उदखारि हान्जाया गोबां खेब आफगानिस्तानाव बम बेरहोदों। आसाम इलेक्ट्रनिक्स डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड एमट्रननि बेंक एकाउन्टआ हेक खालामजादों। गासै 2.57 कौटि रांखौ अनलाइननि गेजेरजों हेक खालामनानै लानानै थांदों। एमट्रननि बेंक एकाउन्ट बेंक अफ महाराष्ट्र पानबाजार ब्रान्चनिफ्रायनो 2.57 कौटि रांखौ हेकारा खावनानै लानानै थांदों। बे दायाव आसाम इलेक्ट्रनिक्स डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड एमट्रननिनो एकाउन्ट अफिसार राहुल हुजुरिखौनो सन्देह खालामनाय जादों। मानोना रां हेक जाखांनायनि उनाव एकाउन्ट अफिसार राहुल हुजुरिनि इमेलनिफ्राय एमट्रननि अथ'रिटिफोरनिसिमबो इमेल हरनाय जादोंमोन। नाथाय एकाउन्ट अफिसार राहुल हुजुरिया गावनि इमेल एकाउन्टखौबो खावजादों होननानै फोरमायथिनानै लादों। बेंक अफ महाराष्ट्र पानबाजार ब्रान्चनिफ्राय 2.57 कौटि रां खावनायनि सन्देहआव दा आसाम पुलिसनि CIDआ एकाउन्ट अफिसार राहुल हुजुरिखौ एरेस्ट खालामबाय। केस रेजिस्टारबो खालामनाया जाबाय। सोंनाय फिननाय लानाया जागासिनो दङ। नाथाय दासिमबो रोखा जाथ'वाखै एकाउन्ट अफिसार राहुल हुजुरियानो रांखौ खावदों ना खावाखै। मुंदांखा रेडिअ TV मेथाइ खनगिरि महरगिरि मुस्रि भुबेनेश्वर महिलारि बिथांनि रुंसारि जानायखौ बर' थुनलाइ आफादा दुखु मोननाय फोरमायथिदों। थांनाय 11 नभेम्बर खालि बेलासिनि 5:30 रिंगायाव बर'नि सासे आगोमा महरगिरि, समाज सिबियारि, रेडिअ TVनि मुंदांखा मेथाइ खनगिरि मुस्रि भुबेनेश्वर महिलारि बिथाङा गुवाहाटीआव थानाय GNRC देहा फाहामसालियाव रुंसारि जानानै थांदों। रुंसारि महिलारि बिथाङा बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे जायगानि गोबां हारिमु समाजारि फसंथानफोरजों लोब्बा थानानै हाबा मावबोदोंमोन। बिथांनि हरखाब रुंसारि जानायखौ बर' थुनलाइ आफादा गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायथिदों। लोगोसे बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो बिनि थाखायबो इसोरनि खाथिसिम आरज गाबदों।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों